खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। काछाराव 7 कौटि रां बेसेननि ड्राग्सजों लोगोसे सासे हमजादों। मरिगाव फरायसालिमा आरो कटन मुलुगसोलोंसालिया नागनि नायबिजिरसंनायाव ए ग्रेड मोननो हादों। केरेला, पान्जाब आरो उत्तर प्रदेशआव जानो गोनां उफेरा बिसायख'थिनि कालारखौ सोलाय-सोल' खालामबाय। माटिया ट्रेन्जिट केम्पनि हालोदनि सायाव खेंफोरथि बिदों गोजौसिन बिजिरसालिया। मिजोरामाव साइबार क्राइमनि जाहोनाव 8 कौटि रांनि बांसिन खहा। आग्रा साखाथियाव फाइटार जेटआ जाब्रथाय, पाइलटफोरा जिउ रैखा। एयार इन्डिया बिरखंआव गोबां बिबांनि गोथां गुलि मोनदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बराक सेरफांनि काछार जिल्लायाव पुलिसआ गंसे साखा खबब्रै गारिखौ सिग्रोमनानै गोबां बिबांनि जाबा टेब्लेट एबा ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लाइलापुर ओनसोलाव 20,000 जाबा टेब्लेटजों लोगोसे 375 ग्राम हेर'इन ड्राग्सबो बै सुबुंनिफ्राय मोननाय जादों। पुलिसनि बे जाफुंसार खामानिखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोद गोजोननायजों काछार पुलिसखौ बाख्नायदों। मरिगाव फरायसालिमा आरो कटन मुलुगसोलोंसालिया नागनि नायबिजिरसंनायाव ए ग्रेड मोननो हादों। मरिगाव फरायसालिमाया 3.25 CGPA जों नेशनेल एसेसमेन्ट एन्ड एक्रेडिटेशन काउन्सिलनिफ्राय ए ग्रेड मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि फरायसालिमाया 3.25 नि कम्युलेटिभ ग्रेड पइन्ट एभारेज एबा CGPA मोननो हानानै बयनिख्रुइ बांसिन स्कर खालामदोंमोन। बे जाफुंसारनाया मरिगाव फरायसालिमानि फोरोंगिरि, मावफारियाफोर आरो फरायसाफोरनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ दिन्थिदों। बे गनायथिया सोलोंथायारि साबसिन आरो गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय फरायसालिमानि मोनसे फोरमान जानो हादों होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंथिदों। बेनि अनगायैबो कटन मुलुगसोलोंसालिया 3.05 CGPA जों ए ग्रेड गनायथि मोननो हादों। कटन मुलुगसोलोंसालिखौ गोबाव समनिफ्रायनो सोलोंथाइयाव गियान आरो साबसिन मिरु होननानै गनायनाय जायो, जायनि गेजेरजों गासै सा-सानजा ओनसोलाव गंसे मुलुगसोलोंसालि महरै नायबिजिरनायनि गिबि फारियाव ए ग्रेड मोननो हादों। हादोरनि मोनथाम रायजो फारियै केरेला, पान्जाब आरो उत्तर प्रदेशआव फैगौ 23 नभेम्बराव जानो गोनां उफेरा बिसायख'थिनि फोसावजाखानाय कालारखौ बिसायख'थि आय'गआ सोलाय-सोल' खालामफिननानै सानथाम सिगां एबा फैगौ 20 नभेम्बर खालि खुंफुंनो थाखाय फोसावफिनबाय। मख'नो गोनांदि केरेलायाव मोननै एसेम्बलि बियाबाव फैगौ 13 नभेम्बरावनो खुंफुंनो थि खालामदों बिसायख'थि आय'गआ। बेराफारसेथिं उत्तर प्रदेशनि मोनगु एसेम्बलि बियाब आरो पान्जाबनि मोनब्रै बियाबाव फैगौ 20 नभेम्बराव खुंफुंनो थि खालामफिनदों बिसायख'थि आय'गआ। अदेबानि फिथाइनि साननायखौ गासैबो मोनसे कालारावनो जाजोबगोन होननानै फोरमायथिदों भारतनि बिसायख'थि आय'गआ। दैखंखोला गवालपारा जिल्लानि माटियायाव थानाय ट्रेन्जिट केम्पनि सायाव हालोदखौ लानानै आसाम सोरखारनिफ्राय खेंफोरथि बिदों गोजौसिन बिजिरसालिया। फैगौ 9 दिसेम्बर 2024 मायथाइनि गेजेराव इन्सपेक्सन खालामनानै आसाम सोरखारा माटिया ट्रेन्जिट केम्पनि सायाव रिपर्टनि खेंफोरथिखौ गथायथारनांगोन। आथिखालाव सा 200 गुबुन हादरारिफोरखौ फरेनार्स ट्रेभेल एक्ट 1946 नि आयेनखान्थि बायदियै माटिया ट्रेन्जिट केम्पआव दोननाय जादों। बेनिखायनो जास्टिस अभय अखा आरो जास्टिस एजी मासेमोना समबारखालि मोनसे बिजिरनाय होनानै बे बिथोनखौ होदों। मानो होनोब्ला माटिया ट्रेन्जिट केम्पनि सायाव थाजाथाव नङा होननानै मोनसे गसर गोग्लैदोंमोन। हादोराव साइबार क्राइमआ बांनायनिफ्राय बांगासिनो। मिजोरामाव बे बोसोराव साइबार क्राइमनि बांनायखौ नुनो मोन्दों, जेराव रायजोआव 8 कौटि रांनि बांसिन खहा जानायखौ मिथिनो हादों। मख'नो गोनांदि मिजोराम पुलिसआ जानुवारि आरो सेप्तेम्बर 2024 मायथाइनि गेजेराव
80% केसफोरखौ राङारि थगायजानाय महरै फोरमायदों, जाय गोबां थगायसुला रां थिसननाय बिथांखिफोरजों सोमोन्दो गोनां। बेनि बागै मिजोराम खौरांगिरि गौतम आरो मिजोराम पुलिसआ बावैसो मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंदोंमोन, जेराव मावख'गिरिफोरा साइबार क्राइमनि जाहोनाव जानाय सोमोनांथाव खहाफोरखौ फोरमायदोंमोन। जानुवारिनिफ्राय सेप्तेम्बरसिम साइबार दायनिगिरिफ्रा गासै मिजोरामाव 8,36,849.35 रां थगायदोंमोन। जुलाइआव बयनिख्रुइ बांसिन दानारि खहाया 2.57 कौटि रांमोन। गुबुन दानफोराव 24 लाखनिफ्राय 1 कौटि रांनि बांसिनमोन होननानै मिजोराम पुलिसआ फोरमायदों। आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला साइबार थगायनायनिफ्राय रां मोनफिननाया जेंना गोनां। पुलिस रिपर्ट बायदिब्ला गोबां साइबार दायनिगिरिफ्रा रायजोनि बायजोनिफ्राय खामानि मावो, गुबैयै बिहार, उत्तर प्रदेश आरो झारखन्ड बायदि ओनसोलनिफ्राय होननानै पुलिसआ मिथिहोदों। भारतारि अख्रां सानथ्रिनि फाइटार जेटआ समबाराव उत्तर प्रदेशनि आग्रानि कागरुल गामिनि साखाथियाव जाब्रबथाय जानानै गोग्लैयो। रिपर्ट बायदिब्ला बे जाब्रबथायाव पाइलटआ बिरखंनिफ्राय ओंखारनो हादोंमोन। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सासेबो सुबुंनि जिउ खहा एबा जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। मिथिनो हानाय बायदिब्ला मिग-29 दावहारि बिरखंआ पान्जाबनि आदमपुरनिफ्राय बिरदोंमन। मख'नो गोनांदि बिरखंआ हायाव गोग्लैनायनि सिगांनो पाइलट आरो फाइटार जेटनि लोगो पाइलटआ ओंखारनो हादोंमोन। बे जाब्रबथायनि बागै रैखाथि मावख'गिरिफोरा जाथायनि सायाव बिजिरसालिनि नायबिजिरनायखौ बिथोन होदों। दुबाइनिफ्राय दिल्ली फारसे फैनाय एयार इन्डिया एयारबासआव गोबां बिबांनि गोथां गुलि मोनदों। दुबाइनिफ्राय फैनानै जेब्ला दिल्लीनि इन्टारनेशनेल इन्दिरा गान्धी बिरखं गाथोनाव लेन्डिं जाफैयो, अब्ला एयार इन्डियानि बयिं 320 एयारबास EI-916 आव हान्थियारिफ्रा बयबो ओंखारखांनायनि उनाव जेब्ला केबिन क्रिउआ सार्भे खालामो, अब्ला बिरखंनि मोनसे सीटआव गुलिखौ मोननो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव पुलिस आरो रैखाथि बिफाना एयार इन्डियानिफ्राय हान्थियारिफोरनि मुं फारिलाइ आरो बै मासिनि खाथि खालानि हान्थिगिरिफोरखौ नागिरनो नाजादों होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।